एनडिएफबि बिथांमोननि थाखाय मोनसे गाज्रि खौरां होननानै आं बुंगोन बबेखानि बे गाज्रिबो नंद्राया नाथाय गाज्रि खौरां होननानै बुंगोन खारन रन्जन दैमारिजों लोगोसे साद' एनडिएफबि बिथांमोननि जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि हियारिं दङमोन दिनैनि तारिखाव नाथाय बे हियारिंआ जायाखिसै आरोबाव मास मोननै मोनथाम बेयो फावसायलांबाय थामहिनबा डिआर नाब्ला बिथांमोना जानांगौ बे हियारिंनि थ्रयै उदां अख्राङाव फैनायनि थाखाय जि बेल मोननो गोनां बे लामाया क्लियार जागौमोन खोमा नाथाय बे लामाया आरोबाव फावसायबोबाय नाथाय बाथ्राया मानो बेबायदि जादों मा कारनाव बेबायदि जादों एनडिएफबि बिथांमोना फोरमायदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुगोन आं नोंथांमोननो होगासिनो दङ मा जानो थाखाय बे हियारिंआ जानो मोनाखिसै बिनि कारनखौ नोंथांमोना भिडिअ नुजोबखागोन बा नुजोबखाबाय थेवबो आंनिफ्राय बुंनो गोनाङा बेनो माने बिथांमोना उदां अख्राङाव फैनांगौआथ' फैथारनांगौ नाथाय मोनसेनिफ्राय मोनसे बेबायदि जेंना जेंसि जानानै दिनैसिम बिथांमोना जेलावनो दंबाय दङ आरो बेयो जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव बिटिआर गोजोन गोरोबथानि थाखायबो बे मोनसे माने दुखुनांथाव जानानै थाबाय सानैसो दैदेनगिरि बिथांमोना गोरोबथा खालामनायनि उनावबो जेलावनो थानांगौ जाबाय बे सबसे जोंनि थाखाय दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय बिनिखायनो बिथांनि हियारिंआ माब्ला जाफिनगोन बेखौथ' बुंनो हाया आरो कारनखौ ओरैबायदि बुंदों बिथांमोना जे कर्टआव माने सुप्रिम कर्टआव गोदान चिफ जास्टिस फैदों बेबायदि बुंदों बिथांमोना आरो गोदान जुदि चिफ जास्टिस फैयोबा बियो मा गावनि स्टाइलाव नियमखौ बानायनानै लायो गावनि गोरोबनाय बादियै बिनिखायनो मा जायो बेयो लेट जायो आरो गासैनिबो थाखाय बे नियमा मोनसेयानो बै गोदान जेरै नियम बानायगोन बै हिसाबै गासैबो बुस्थुआनो मा जागोन पेन्डिं जागोन जेसेबां केस दङ आरो बैहाय गोलैफाबाय रन्जन दैमारि बिथांनिबो जि हियारिंमोन बेबो गोलैफाबाय खारन बे सिबिआइ केस नालाय बिनिखायनो बेयो माने गासैबो खनसेनो मा हल्ड जाफाजोब्बाय आरो गासैबो केसफोरा जोंनि एनडिएफबिनिखौ लाफानानै गुबुन गुबुन जेसेबां केस दं हाजार हाजार लाख लाख केस दं गासैबो खनसेनो माने पेन्डिं जाजोबखाबाय आरो बै जेब्ला नर्मेल कन्डिशनाव फैगोन अब्लासो बे जाफिनसिगोन आरो बे जानो थाखाय मास मोनसे मोननै नांगोन बेबायदि बिथांमोना बुंदों स' आंनि बुंनो गोनां बेवहाय ओरैबायदि जे थारैनो रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय उदां जामारसिगोन नामा आंथ' नांदों उदां जामारसिगोन खारन बिथांमोना जाबायदि पजिटिभलि प्रेस कनफारेन्सआव बुंदों बेनिफ्रायथ' जों बेखौनो आइडिया खालामनो हागोन रन्जन दैमारिया उदां जानानै थि लामायाव फैसिगोन आरो नों आं पाब्लिक बादि रायजो जानो हासिगोन आरो बिथाङाबो समाज सिबिनाय खामानियाव बा राजखान्थि जियानो जाया मानो राजखान्थियानो जा समाज सिबिनाय खामानि बैफोराव लोब्बा लानानै बर' जातिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो जोबोर थाबैनो हासिगोन खोमा जानो हागौ बिथाङाबो आरोबाव भुगिबावनांगौ दं खोमा सानसे साननै बेनिखायनो बै सानसे साननैखौ बिथाङा जेलाव थामारनांसिगोन जाबायदि पजिटिभ मेसेज होबाय थादों आथिखालाव रन्जन दैमारि बिथांखौ लानानै चिफ मिनिस्टार बिथांखौनो बुं बा सोरबा दैदेनगिरिखौनो बुं आरो एनडिएफबि बिथांमोनखौनो बुं स' बेनिफ्राय जों साननो हायो बिथाङा उदां जासिगोन जोबोर थाबैनो 2025 बा 26 ओरै उदां जासिगोन बा बेल मोनगोन आरो उदां मिन्स बेल मोननो हागौ आरो बिथाङा डाइरेक्ट खनसेनो उदांथ' सब क्लियार जानाय नङा नाथाय बेल मोनग्रोनो हागौ बिथाङा बेबायदि जों साननो हायो खारन बिथाङा बेल मोननायनि जग्य जाबाय बेबायदि आंनि मोनसे गोसोनि फोथायनाय बिथाङा 100% केसनिफ्राय उदां जागोनखौ आं बुङा नाथाय बिथाङा बेल मोननो हानायथ' जाबाय आं बेबायदि बुंगोन बा सानो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ क्लिपखौ नाय गुबुनाव नुबाबो नोंथांमोना नायबाव दा नोंथांमोना मा सानो मा बिथाङा थारैनो 2025-26 नि गेजेरावनो उदां जामारगोन बिथांनि जि हियारिं जानो गोनां बे हियारिंआव मा बिथाङा माखासे बिथिङै बिथाङा रेहाय जालांगासिनो थागोन बा बेल मोननो हानायसेबां बिथाङा रेहाय मोनगोन नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा इसोरनियाव आरज गाबदों बेनि थाखाय थारैनो आरजथ' गाबनांगोन बर' फिसाफोरा जियानो जाया मानो नोंथांमोननि आइडियाखौ कमेन्ट्सखौ होबानो जाबाय जे रन्जन दैमारि बिथाङा जोबोर थाबैनो उदां जागोन मास मोनसे मोननैनि उनाव जेब्ला हियारिं जागोन जानो हागौ बेवहाय बिथाङा माखासे बिथिंनिफ्राय माफ मोनगोन बेबायदि आं सानो नोंथांमोना मा सानो आरो बिथाङा जेब्ला उदां जागोन बेल मोनगोन बा जों बायदि साधारन मानसि बायदि जुदि थांना थानायनि केपासिटिखौ जुदि मोनगोनबा राइट्सखौ जुदि मोनोबा मा बिथाङा पलिटिक्सआव फैनो नाङाना पलिटिक्सआव फैनानै बर' जातिनि जौगानायनि थाखाय बिटिआरनि बर'लेण्डनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो नाङाना नोंथांमोना बेखौबो कमेन्ट्सआव लिर खारन बिथाङा पलिटिक्सनि थाखाय एकदम फिट बैसोआवनो दङ दाबो बेनिखायनो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय आं सानो बिथाङा जोबोर थाबैनो उदां जागोन आरो बे उदां जानो थाखाय गोख्रोंथ' जों नाजानांगोन नाजायाबा माब्लाबा फिथाइखौ मोना लोगोफोर स' जायफोर बिथांमोना बेनि थाखाय लिड लादों बिथांमोना जिउयै माहामै नाजानाया मोजां जोंनि हारिया जुदि बे मोनसे जेंनानिफ्राय जुदि खनसे उद्धार जायोबा नोंथांमोनखौ आं बुंगोन
जोंनि हारिखौ आसामाव रावबो लाखिनो हानाय नंलिया आं बेबायदि बुंगोन खारन जोंनियाव हाथियारनि समस्या गैखालिया उग्रबादिनि समस्या गैखालिया मात्र रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सानैसो एनडिएफबि बिथांमोनखौ माने मा बुंगोन आरोना समनि लिंनाय होननांसिगोन समा ओरैबायदि बोलोगोरा ना समा जुदि थिनोबा बै समाव भगबानाबो इसोराबो बेखौ बारगा खालामनो हाया लोगोफोर स' रन्जन दैमारि बिथाङाथ' सासे मानसिसो नङा होमबा स' बिथाङा जेलाव थानांनाया जाबाय मोनसे समनि लिंनाय समजों लोगोसे बिथाङा उदांबो जागोन आरो बर' जातिनि थाखाय खामानिबो मावगोन आं बेबायदि सानो समा बहुत बलबान लोगोफोर बोलोगोरा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरनाय थाबाय जे दिनै सिबिआइ केसनि मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दङमोन जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखिसै बिनि जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 थारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय-सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोनदों थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 थारिख नभेम्बराव जइन जानायनि उनावनो 16 थारिख नभेम्बर खालि गासै नियम निथिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखैसै होननानै जों मोनथिनो मोनदों बेयो खालि एनडिएफबिनि थाखायल' सोलायनाय जायाखै गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माब्रै जाखो मा माखो होननानै दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बेयाव जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बेनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा जागोन बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कनस्पिरेसिबो गैया बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इनटेक्ट थागोन होननानै आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो आरो जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रन्जन दैमारि सारजों बेसेबांनाखि सिबिआइ केसआव गोलैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो बेनिखायनो खावलायदों गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनाय मालायनाय बेफोरखौ जों दोनथ'लायो गुबुन आदारवाइज जेबो साननांगौ गैया गासैबो थिगानो दङ आरो बे जोंनि सावरायनाया थिगानो जाबाय थागोन आरो जों थाबैनो लोगो मोनलायगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो